फिन मानसि गोमादों। खेबसेनो क'क्राझार जिल्लानि सानै बर' लाइमोन हिन्जावसाफोरा दासान्दि गोमानानै दं। क'क्राझार जिल्लानि बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय 14 नं बिसमुरि गामिनि हिन्जावसा माइदां नार्जारी आरो रेनु बरगयारिया गोमानानै दं। 14 नं बिसमुरि गामिनि अनन्त नार्जारी आरो धोनस्री नार्जारीनि फिसाजो माइदां नार्जारी आरो हाकिम बरगयारी आरो प्रभा बरगयारिनि बियानि फिसा रेनु बरगयारिनि गोमानायखौ लानानै गुबुन सेंग्राजों खारलांनायनि सन्देह खालामदों। नखरनि सोद्रोमाया माइदां नार्जारीनि गोसो थोनाय सेंग्राजों खारलांनायनि थोंजोङै सन्देह खालामदों। बे समाव माइदां नार्जारीनि आंगोनि बिफा अनन्त नार्जारी आरो रेनु बरगयारिखौ उन्दैनिफ्रायनो खांबोनाय बिमाय हाकिम बरगयारिया खौरां बिजोंनि गेजेरजों गावसोरनि फिसाफोरखौ थाबैनो न' फारसे फैफिननो खावलायदों। लोगोसेयैनो बिसोर सानै हिन्जावसाखौ सोरबाफोर नुयोब्ला थाबैनो नैबे मबाइल नम्बर 7099131884 आव खौरां हरनो रायजो राजाफोरखौ खावलायदों। आंनि मुङा अनन्त नार्जारी, 14 नं बिसमुरिनि। माने आङो बरपेटायाव खमला लायनानै फैदोंमोन। फैनानै हिन्जावखौ फानोदां, ओमफ्राय लंपेन्ट गस्ला सुनो होननानै रायजाफोराव थांदां। न'आव दंमोन, देलायाखैमोनबो। ओमफ्राय बिसिनि थांगोन ना थाङा आंथ' मिथिया। आंनि फिसाजो माइदां नार्जारी बिराद अनखायोबो आङो। फाइनाल होबावनांगौसोमोन पिअनि 20 तारिखआवनोमोन। गोसोखांबाय थाबाय आं दा। ओरैनो आथिङाबो हामजोबाखै, पेरालाइसिस जानाया। नोंसिनि सन्देहआव बहा थांदों बायदि? उदालगुरियाव थांनो होननानै खिथाहरदों बियो फन बुजेननायाव। ओमफ्राय उनावथ' फनानो नांला, रिसिभ खालामा। बेखिनियानो आरो। बेसेबां थारिखआव? 27 तारिखआव शुक्रबार, औ जानुवारि शुक्रबार। उदालगुरियाव थांनो होननानै खिथाहरनायनि उनाव नोंथांमोना जेबो खौरां लाफिननाय जायाखै नामा? लादोंमोन, फनखौनो ब्लेकलिस्टआव सोना दोनजोब्बाय, मिथिला। ओमफ्राय हिन्जावसा सानै, ओमफ्राय बिसोरनो थार होननानै दा मिथिबाय आरो। ओमफ्राय दा बे मिटिङावनो उदालगुरियाव रौतायाव जानाय, औ रौतायाव एबसुनियाव कनफारेन्सआव। ओमफ्राय बिनिफ्रायथ' दा नै मैयासो मोनबायना स्टेटासआव दोननायखौ। ओमफ्रायसो मिथिनानै नै दा ओरै खालामसै होननानै खालामलायनाय जादों आरो। नोंनि फिसाजों लोगोसे सोरबा लोगोसे दंबावो नामा? सासे दंबावो, रेनु होननाय, रेनु बसुमतारी, औ बरगयारी। सानैबो दरसे गामिनिनो? औ दरसे गामिनिनो। बिस्राबो ओरैसिम दुखु, जानो लोंनोबो खहाबा। दा नोंनि फिसाजोखौ मा खावलायहरनो सानो? नोंनि फिसाजों लोगोसे सासे आरो दंबावोबा सानैखौबो मोनोबा हमनानै दोन, जों लायगोन थाखा फैसा गारनानैबाबो। जेरैखिया मानसिखौल' नांगौ आरो जोंनो, बेखिनि आरो। गोनां जानायखौ आं दिनै लेंहरनांदों। माने आंहा सासे मानसि गोमादों, माने रेनु बरगयारी। बियो दाख्लै थांनाय 27 तारिख 11थासोआव बिसोरो माने आंनि न'निफ्राय माने खारखोमा लांदों। दा बे खारखोमा लांनाया जाहैबाय बिसोरो माने डाइरेक्ट माने उदालगुरियाव थांनो होननानै बुंदोंनो। ओमफ्राय दा उदालगुरियाव माने ट्रेनजों थांनानै बिसोरो उदालगुरियावनो ओंखारहैदों बायदि आरो। बिसोरो थांनायनि पारपसा जाहैबाय माने सेंग्रा गोसो थोनाय दङ। बे सेंग्रा गोसो थोनाय जोंनो फन रायज्लायनानै कन्टेक्ट खालामनानै बिसोरो माने थांदों सन्देह। बिनिफ्राय थांनानै क'क्राझारनिफ्राय थांनानै हजोंहाय माने 7थासोआव उदालगुरियाव पहुंचाहैदों जोङो, बेखौ खोनादों आरो। बिनिफ्राय जोंनि फनखौ हाजार गोजान हरोबाबो माने बिसोर रिसिभ खालामाखै आरो रावनोबो माने दांहोआखैबो जाहैबाय। गावसोर माने स्रि-स्रिनो गावसोरल' रायलायो, ओमफ्राय जोंजों रायलायाखै। सानैनावबो फट' दङ, माबा फन दङ, बे फनखौबो सानैबो रायलाया, दानहरोल'। थिग बेबायदि जादों। मानसिफोरखौ माने सासेया जाहैबाय बोरमा गुफुर, सासेया जाहैबाय बोरमा गोसोम, फान्था नागिरनाय बिसोरो सानैबो साइसआव। बे साइसजोंनो मैबो थांदों बिसोरो। दिनैसिमबो उदालगुरिनिफ्राय दाखालि माने जोंनि बे बिटिआर बारदेयाव मिटिं जानायाव सेन्ट्रेल माबा जानायाव बावबो नुदों जाहैबाय, एबसुनि सेन्ट्रेल माबायाव। बिनिफ्राय बिसोरो सेंग्रा गोसो थोनायखौबो लोगो हमदोंनो। ओमफ्राय बे लोगो हमनायखौबो माने स्क्रिनाव स्टेटासाव माने दोननाय जोङो नुदों। बिनिफ्राय नंगौना नङा जों बेखौ मिथिला, जायखिया नुनाया नुदों। ओमफ्राय दा बिनिफ्राय बबाव दंहैबावो
बेखौ जोङो मिथिया दा माने जोङो आन्दा हारायनानै दं आरो रिनु दा बसुमतारिया नोंनि मा जायो आंनि बियानै बेखौ माने रिनु बसुमतारिया थ' नङा बरगयारिसो बेखौ माने गोदो उन्दैयावनो बिमा बिफाया माने जेब्लानाखि 4 बोसोर 5 बोसोर जायो होमबानो जोंनाव दोनफैदों आंनि बिखुनजोनाव दोनफैदों बेनिफ्राय हजों थानो बानानै आंनाव थाफैदों बिनिफ्राय जोङो न'आव दोनलांदोंमोन न'आव दोनलांनायावबो थानो सुखुयैना आरो फैफिनबाय दे होमबालाय माने देरबायबा देरोबा देनांहाय जोङो हाबा होनानै हरनोसै होननानै जोङो दोनबाय थादों आरो जोङो बेखौ माने मालाय होननानै जोङो साना आरो बियो गावसोरनि मानसिबाबो सावथालमोन अब्लाबो माने रोंला जोंनि बर'ल' रोंगौ बे खुनु जाथिनि भाषा रोङा दा बेयो जों उन्दैनिफ्रायनो खांनाय जोङो दा बेखौ माने मोजां जोङो अनो आरो जेरावखि थाया माने फैफिननांगौ आरो मानगोनां रायजो राजाफ्रा माने जेरावखि नुवा मानो जोंनि अदालगुरि होन बा ओरैहाय गहपुर थहपुर होन जेरावखि मोना माने आनसलिक अइसै बा रायजो राजाफ्रा अननानै माने हमनानै दोनो बिसोरखौ आं बेखौनो माबाबाय आरो आसा खालामबाय